बिमा बाथुलनि नोजोरजों बर' थुनलाइ आफादा भारतनि गासै मुलुगसोलोंसालियावनो बर' बिफान खुलिनो नाजादों। बिटिआरआव गोबां बायदि गेदेर गोनांथि फरायसालिफोर फैदों। बर' फिसाफोरनि थाखाय खाबु गोनां जादों। नाथाय गोजौथिं नायहरै सिंथिंबो नायनो बावलांदों। गोथौ हाखराव गादलिनहैनांदों। बर' बिजोङा दिनै फिन बिमा बाथुलनि नोजोरजों नायजाफिननांदों। हारि फोथांनाय, हारि दानाय खोथा बुंग्रा बर'नि माहारियारि आफादफोरा मानो सिरि ज' नायबाय थाखो? बर'नि मन्थ्रि एमएलएफोरा बहा थैजोबना थाखो? बिथायानो जुदि थायाब्ला गिदिर बिल्डिं लुनानै सोरहा मा मुलाम्फा जागोन? गासैबो मालायनि जाजोबलांगोन। हाया जोंनि जागोन, फरायग्राया गुबुननि जागोन। गोबां बर'नि गिदिर लिडारफोरनि फिसाफोरा गुबुन मोजां बिजोङाव फरायनायखाय दिनै बर' बिजोङा थैहां माहां जाना थानाय नुनानैबो नुयै बायदि जाना थादों नामा नोंसोर? गोसो मोदोमै नाजायाब्ला, ओरैनो सायाव सुबुंफोरखौ दिन्थिनोल' खामानि मावना दिन्थियाब्ला बोरै जागोन? बर' बिजोंफोरा सोरखारि जायाब्ला बोरै बिजोंफोरा थांना थागोन? दिनै गोदान सोलोंथाइ खान्थि फैदों, बयनिबो थाखाय मोजां जादों। गुबुन बिजोंफोरा ग्रोम जौगागोन। बर' बिजोंनिफ्राल' गल'ल' नायबाय थागोन। फरायसालियानो सोरखारि जायाब्ला मोननांगौ खाबुफोरखौ बोरै मोनगोन? सोर ओरैनो फोरोंबाय थाबावनो? बिब्दिब्ला बर' फरायसाफोरा बोरै गुन गोनां जानो? नोंसोरनि खालामनाय आरो लाबोनाय बिजोंफोराव गुन गैयाब्ला बोरै फरायनो खाबु मोननो? हारियाव बहानिफ्राय गिदिर सुबुं जोनोम जानो? गावजों गावबा नांज्लायनो हायो, गुबुननि सेरावबा खर' गंग्लायना थायो। थारैनो नोंसोरहा बर' हारिनि सायाव अननाय दङब्ला जेरैखि जाया बर' फिसाफोरखौ फोथांनो राहा लादो। नङाब्ला बर' बिजोंफोरा थैलांजोबसिगोन। बर' फिसाफोरा गोदाव सोराव जासिगोन। हारिया खैफोदाव गोग्लैनांसिगोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।